आबै सासे साहा फुदुंग्रा रान्दुनि साहा दखानि हेलौ लोगोफोर मराखामाव थांनो ओंखारदों दायो आङो मराखामाव थांनो नागिरदों आरोना दहायो फुङावहाय खेबसे थांनानै फैखांबाय आरोना आखौ दायो थांनो नागिरबावबाय नै मटर साइकेल गाखोनोसै गामियावनो आरोना ओमफ्राय दायो थांबावनोसै लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि आंनि भिडिअखौ मामि आखाया दोनग्रांनोनो माबाव दोनग्रा खालायनांगोन मालायावलाय बिदिनो गेदेरथारा मा संदों गुरि ना खर' ना खि एवदो जाबाय आङो जि गोथाव एवखादों नै मोजां थांदों ना फुंनि जाग्रोनो ना फुंनि जाग्रोना एवदों ओइथिंजाय ओंखाम आबै ना खर' जोंना गैया ना खरस बेखौबो फाजा एवगोन ना फाजा एवनायखौ मोजां नुदों ओं जों बिराद ना एवनो रोंगौ गोथाव गोथाव होनलाय जोंना जोंखायो खालामबाथाय गाज्रि नाङो मोजां मोजांखा रानिफ्रा मोजां नुदोंथार नै नायनो बिमा सासेनि फिसा बायदिसो समान जाखागोन बै आंखौ लानाङाबो बिबैयाबो माबा थाखुमालायोसो बिबैया आंना खोन्थानो हागोन ना बाथै बिबैयाबो माबा थाखुमालाबायो दे आं गथ'फोरनि गेजेराव थागोन गेजेराव थागोन आंनि फिसाव सानैया सानै लानानै गेजेराव नै मालाय बिबैया
Moजां नुदों आबै नै फिसौ सानैखौ लानानै आबैया मालाय नाय मोजाङै सा दखाना खानांगोन ना सा दखाना मोखा मोजां खानांगोन नायलाय सा फुदुंग्राया बिसोर सानैया नै आबै सासे सा फुदुंग्रा रान्दुनि सा दखानि मोसाग्रा पार्टिफोरखौ साफायनो हां दाहाय मोसानो खालि फुजानि मोसानो थांजोबसिगोन नै बिसोरो ओंखाम जाखाना लाबाय ओंखामा बुरजा बुरजा जाखाना ला मोसानो गोरा हानाय दाहाय गानबावगोन ना बेसे मोजां जागोन होमबाबो आखाइयाव फुनखाबाय आखाइयाव फिसाजोआबो जाथाराहाय आंना फैदा बाबु थांसै बाबु थांसै हा ओइयाव लामायाव बाइकआ ओइयाव थांनोसै न'आव लोगोफोर मरा खाम जाखांना फैबाय जोङो गय जायै जायै फैबाय गयबो जाबावबायसो नै आबैया देलायलाय जुमाय लाबोनांगौ जोंना आबैया देलायलायनो केरि बेगाव जुमाय लाबोदोंमोन जौ लाबोनांगौ जोंना बाय बाय